बे समाव स्टुडिअ'आव आं सन्दना इस्लारि बाक्सानि मायांपारायाव दिल्लीनिफ्राय दावबायफैदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय बासबारि रेन्जनि सिङाव थानाय माहारियारि मानास हाग्रामानि मिथिंगायारि नुथाय, दाउसिन दाउला, जिब जुनार बायदिजों बुंफबनाय मानास हाग्रामानि समायना नुथायखौ नायनो थाखाय दाब दाब जायगानिफ्राय दावबायारि बिथांमोनहा दावबायनो फैयो। थिग बेबायदिनो माहारियारि मानास हाग्रामायाव दिल्लीनिफ्राय दावबायनो फैनाय दावबायारि बिथांमोनहा दिनै मायांपारा गामियाव हाबफैनानै गामिनि नुथायफोरखौ नायफैदों। दावबायारि बिथांमोनहा मायांपारा गामियाव थानाय मायांपारा एलपि स्कुल आरो गामिनि नखरफोराव हाबनानै नायथिंदों आरो बर' हारिमुनि बागै माखासे खोथाफोर मिथिना लाफैदों। लोगोसेनो गामिनि गबिन्द बसुमतारीनि नखराव हाबफैनानै सि दानाय, एम्फौ फिसिनाय आरो गय फाथैनि बारि बागान बायदिनि सोमोन्दै मिथिना लादों। लोगोसे दावबायारि बिथांमोनहा माखासे बर'नि सि जोम जेरैहाय गामसा, दख'ना, आर'नाइ बायदिखौ नायना बेखौ बोरैहाय बानायनाय जायो बेनि सोमोन्दैबो सोंना लायो आरो गांनैसो सिफोरखौ बायनानै बिथांमोनहा लानानैबो थाङो। बिथांमोनखौ दैदेनदों बिजु बसुमतारीया। बिथाङानो गासै नुथायनि सोमोन्दै बेखेवना होयो दावबायारिफोरनो। दावबायारि बिथांमोनहा मायांपारा गामियाव बेरायफैनानै माबायदि मोनदों दानिया फैदो खौरांनि गेजेरजों मिथिना लादिनि। बरपेटा रोडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। तो यहाँ आके कैसा लगा? यहाँ आके डिफरेंट लगा, बड़ा अच्छा लगा। यहाँ की ब्यूटी, यहाँ के लोग और जो आपने हमारा स्वागत पान और कच्ची सुपारी से किया वो प्रशंसा के काबिल है। और यहाँ के जो लोगों को हम देख रहे हैं कि जीवन से कितना लगाव है, कितना मेंटेन किया हुआ है और परिवार के साथ यहाँ रहते हैं। खुद ही अपनी ज़रूरतों का सामान बुनाई करते हैं, हाथ करगा से, चरखे से सूत का बनाना, उससे वस्त्र तैयार करना और बच्चों का लालन पालन भी इसी प्रकार से करते हैं। यहाँ पान के जो पेड़ हैं और सुपारी के बहुत अधिक संख्या में हैं और ग्रीनरी बहुत सुंदर यहाँ का वातावरण बनाती है। पॉल्यूशन यहाँ है ही नहीं, नेचुरल ब्यूटी है। दिल्ली से यहाँ बहुत कम लोग आते हैं, लेकिन मैं रिकमेंड करूँगा यहाँ आए और प्राकृतिक खूबसूरती का आनंद लें। आप देख रहे इधर यूनिक बोरो लोग का जो नाम सुना था अभी तक कि भाई बोरो लोग के बारे में जो न्यूज़ दिखाते हैं आप लोग, वो कुछ अच्छा होता है, कुछ गलत होता है, लेकिन यहाँ के ऐसा फील हो रहा है कि बहुत ही होमली फैमिली वाले लोग हैं और बड़े प्यार से रहते हैं। और सबसे अच्छी बात तो यह है कि जो जंगलों से लगाव इनका है, जो प्रकृति से प्यार इनका है, उसको ये बहुत अच्छा मेंटेन किए हुए हैं और आप लोग प्रशंसा के काबिल हैं जो इतनी खूबसूरती को बरकरार रखा हुआ है, जंगल उखड़ने से बचाए हुए हैं। थैंक यू। The Wild Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994 नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना दा वाइल्ड टाइगार रेजर्ट। बे रेजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन, जेरै लाक्जारि एकोमोडेशन, इन्डिभिजुवेल कटेज, माल्टी-क्यूजिन रेस्टुरेन्ट, जिप्सि साफारि, एलिफेन्ट साफारि, रिभार रेफ्टिं, पिकनिक फेसिलिटि बायदि बायदि। गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 8822935994।